खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां डिमा हासाव जिल्लानि उमरांसु ओनसोलाव थानाय आसाम खैला खनियाव मोनसे गिख्रंथाव जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। उमरांसुनि आसाम खैला खनियाव खैला जावग्रा मावदांसाफोरा थाबथानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। दाब दाब जायगानिफ्राय खैला जावनो थाखाय थाहैनाय माखासे सुबुंफोरा बे थैनाय थांनायजों जुजिनानै दङ। खैला गुदुङाव दै लोमसावनायनि जाहोनाव खैला जावग्रा मावदांसाफोरा हा सिङाव थाबथानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे जाथाया थांनाय 6 जानुवारि समबारनि फुंनि 8 रिंगासो समाव जादोंमोन। खमैबो सा 27 लेबारफोरा खैला जावनो थाखाय 320 निफ्राय 330 फुटसो गोथौ खैला गुदुङाव हाबलांदोंमोन। हरखाबै खैला गुदुङाव दै लोमसावनायनि जाउनाव बेनिनो सा 11 खैला खनिनि मावदांसाफोरा सिङावनो थाबथानानै जेराव 3 मावदांसाफोरा जायगायावनो जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। खैला गुदुङाव थाबथानानै थानाय सा 11 मावदांसाफोरनि गेजेराव क'क्राझारनि 2 मावदांसाफोराबो दंफायो होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझारनि 2 मावदांसाफोरा फारियै गसाइगाव भावरागुरिनि सरपा बर्मन आरो सिडली फकिरग्रामनि कुसिमहन राय होननानै मिथिनो मोननाय जादों। मोन्नैबो नखरा दुखुजों बुंफबना दङ। जिउजों लोगोसे गाहाम देहा लानानै सफैफिनथोंनि मिजिंजों इसोरनि खाथियाव आरज गाबदों नखरनि सुबुंफोरा। फारसेथिं खैला गुदुं सिङाव थाबथानाय सुबुंफोरखौ एनडिआर हानजाया बोखांनो थाखाय नाजागासिनो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। डिमा हासाव जिल्लानि उमरांसुआव खैला खनियाव थाबथानानै थानाय सुबुंफोरनि फारिलाइखौ गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावना होनायखौ नुनो मोननाय जादों। खैला खनियाव थाबथाना थानाय सा 9 सुबुंनि गेजेराव शरद गयारी मुंनि सासे बर' सुबुङाबो दङ होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला सनितपुर जिल्ला बातासिपुर थिलापारानि थागिबि अनदुल गयारीनि फिसाज्ला शरद गयारीआबो उमरांसु खैला खनियाव थाबथानानै दङ होनना मिथिनो मोननाय जादों। बर'नि फिसा बिनन बसुमतारीया बेल रेसलिं गेमाव नेशनेल चेम्पियनशिप 2024-25 नि सनानि मेडेल देरहासार जानो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। गहपुर हालामनि सिङाव थानाय सनापुर गामिनि बिफा मुस्रि सुबुन बसुमतारी, बिमा मुस्रिमा देवबारी बसुमतारीनि नैथि फिसाज्ला मुस्रि बिनन बसुमतारीया गोदान दिल्लीनि टकटारा इनडोर स्टेडियामाव खुंजानाय नेशनेल चेम्पियनशिप 2024-25 नि बेल रेसलिं गेमाव देरहासार जानानै सनानि मेडेल मोननायखौ मिथिनो मोननाय जादों। फार्स्ट फेज अफ गुणोत्सव 2025 आ मैयानिफ्राय जागायबाय। दुलाराय आसामनि गं 11 जिल्लाजों लोगोसे क'क्राझार जिल्लायावबो जागायदों। 2025 इं मायथाइनि गुणोत्सवआ मैयानिफ्राय क'क्राझार HSNMP फरायसालियाव मैया क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङाबो नुजाथिनायखौ नुनो मोननाय जादों। चीन हादोराव 7.1 मेगनिटिउड बांग्रि मावनायजों सा 32 निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। चीननि तिब्बतनि हियांजी दिंग्रि सुआंसु टाउनशिपनि टंलाई गामियाव 7.1 मेगनिटिउड बांग्रि मावनायजों सा 32 निबो बांसिन सुबुंफोरनि जिउ खहा जायो आरो सा 38 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो होनना मिथिनो मोननाय जादों। गसाइगावनि रायमनायाव बेरे फिसिनाय फोरोंथाय मावबादा खुंफुंदों। पिसि हाब आसाम आरो आसाम साइन्स टेक्न'लजि एन्ड इनभाइरनमेन्ट काउन्सिलनि बानजायनायाव मैयानिफ्राय जागायनानै दानसेनि थाखाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय रायमनानि बाटारफ्लाइ रिजन एन्ड रेस्टुरेन्टआव ग्रीन स्किल डेभेलपमेन्ट प्रग्राम अन नन टिम्बार फरेस्ट प्रडाक्ट आयदाखौ नोजोर लाखिनानै बेरे फिसिनायनि फोरोंथाय मावबादा खुंफुंनाय जादों। बे फोरोंथाय मावबादाखौ मैया मिरु UPPL दोलोनि सासे नेहाथारि समनाथ नार्जारी बिथाङा बेखेवनानै होदों। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव पिसि हाब आसाम आरो आसाम
साइन्स टेक्न'लजि एन्ड इनभाइरनमेन्ट काउन्सिलनि प्रग्राम अफिसार डक्टर मनीषा शर्मा, आईटी अफिसार उत्पल दास, गल्डेन लंगुर इक' टुरिजम ससाइटिनि बोसोनगिरि जवाहरलाल नार्जारि, प्रसेनजित टप्प बिथांमोना बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे फोरोंथाइ मावबादानि गेजेरजों बेरे फिसिनानै माबोरै गोरलैयैनो रां आरजिनो हायो आरो बे बेरेखौ माबोरै फिसिनांगौ बेनि सायाव फोरोंथाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। कामरुपनि जाजि खनायाव खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअनि 17थि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्राय जागायबाय। मैयानिफ्राय लानानै 9 जानुवारिसिम कामरुप जिल्लानि जाजि खनायाव झारखना माइनाव फोथाराव सोलिगोन खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअनि 17थि बोसोरसालिया जथुम्मायाव मैया फुंबिलि समाव गिबि हाबाफारि बायदियै गाहाय गेट बेखेवनाय आरो सायनासालि जौसां एक्सप' हाथाइसालि थान्दै नब्लां थान्दै बादा बायदि बायदि बेखेवनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। दुलाराय आसामनि मोन 22 जिल्लाजों लोगोसे गुबुन गुबुन रायजोफोरनिफ्रायबो थान्दैफोर बाहागो लाफैगोन। इउबिपिअनि 17थि बोसोरसालिया जथुम्मायाव दिनै 8 जानुवारि खाराव नैथि सानाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे आसाम बिधान सभानि बुंथिगिरि बिस्वजित दैमारियाबो बाहागो लागोन। सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय 17थि बोसोरसालिया जथुम्मायाव दोलै नोगोरै बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों खुंफुं आफादनि मावफुं आफादगिरि प्रणब बर' बिथाङा। उदालगुरियाव सानसेनि हाबाफारिजों बायदि मावबिथांखि गायसननाय आरो बेखेवनायजों लोगोसे डिमाकुसियावबो मोनब्रै गोदानै लुफुंजानाय बिथांखि बेखेवना होदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। डिमाकुसि सहरनि साखाथियाव थानाय बड'फानि मुसुखा आरो साखाथियावनो थानाय बड'लेण्ड मुंख्लं खाम्फा आरो गोदानै लुफुंजानाय लामा गरखा कमप्लेक्स आरो हस्टेलखौ बिथां प्रमद बर'आ बेखेवनानै होयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाबा लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।